खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोर दङ। बाक्सा बरबरिनि बिपुल ब्रह्म आरो गितारानी ब्रह्मआ गोब्राब बेरामाव भुगिनांनानै दं। क'क्राझाराव 2 कौटि बेसेननि गान्जा हमदों। हजायाव आयेन बेरेखा खैला सिन्डिकेट सा3 हमजादों। एसडिआरएफआ मनज छेत्रीखौ नागिरनानै 3थि सानावबो रेस्किउ अपारेशन खालामदों। गुवाहाटी बामुनि मैदाम रेल कल'नियाव इभिक्सन। चिराङाव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। दानिया भिडिअ'आ बुं रादाबाव। बाक्सा जिल्ला बरबरी ओनसोल सिरिजबारि गामिनि नखरसेनिनो बिसि फिसाया थांनाय गोबाव बोसोरनिफ्रायनो गोब्राब बेरामाव भुगिनांनानै दुखु सैनांगासिनो दं। आथिखालाव बेराम फाहामथायनि थाखाय गोबां रांनि आंखाल नुजाथिदों। बिसोर सानै बिसि फिसाया बरबरी ओनसोल सिरिजबारि गामिनि नखरसेनिनो सानै बिसि फिसाय फारियै बिपुल ब्रह्म आरो गितारानी ब्रह्मआ थांनाय गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामाव भुगिनांनानै दुखु सैनांगासिनो दं। फोरमायनाय बायदिब्ला बिपुल ब्रह्मआ थांनाय 8 बोसोरसो सिगांनिफ्रायनो मोनसे सिनाय मोनै बेरामाव भुगिनानै फाहामथाय लाबाय दंमोनब्लाबो दिनैसिम मोजां फारसे फैयाखै। बेराफारसे फिसाया बेरामाव गोग्लैनायलाय नखर सालायनो रावबो खामायनाय गैयैलाय बिसि गितारानी ब्रह्मआ गामि आरो गामि खाथि खाला गुबुननियाव हाजिरा खामला मावनानै नखरखौ थोब्ले माब्लियै सालायबाय दंमोनब्लाबो नाथाय थांनाय 8 दानसोनिफ्राय आगसि आखायाव सिनाय मोनै बुखांनाय बेरामाव गोग्लैना थानायलाय दायो नखर सालायनो जोबोर खैफोदाव गोग्लैना दं। फोरमायनाय बायदिब्ला गितारानी ब्रह्मनि फाहामथायनि थाखायबो डक्टरा गोबां रांनि गोनांथि जागोन होननानै मिन्थिनो होदों। नखर गंसेयावनो सानै बिसि फिसायाबो गोब्राब बेरामजों भुगिनानै थानाया जोबोर जेंनायाव खोख्लैदों दुखुथिया बिपुल ब्रह्मनि आरो गितारानी ब्रह्मनि नखरखौ। बेनिखायनो राहा गोथे जानानै साबसिन फाहामथाय लानो थाखाय सुबुं अनफावरि रायजो राजाफोर आरो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनियाव बेरामखौ फाहामथाय लानो थाखाय राङारि अनसुंथाइ हास्थायदों सानै बिसि फिसाय बेरामि बिपुल ब्रह्म आरो गितारानी ब्रह्मआ। बेरामि नखरनो नोंथांमोनहा आइएफएससि क'ड SBIN 0005243 एकाउन्ट नं 445551777141 आव राङारि अनसुंथाइखौ थोंजोङै हरनो हागोन एबा आबुङै सिगांग्रो मोनथिनो थाखाय 6002355180 बे जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनो हागोन। क'क्राझाराव जब्द खालामनो हादों गोबांथार बिबांनि गान्जा। मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै पुलिसनि सिग्रोमनायाव जब्द खालामनो हायो गान्जाफोरखौ। रिपर्ट बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि आसाम सोनाब बेंगल सिमानि श्रीरामपुर गेटआव गंसे ट्राकनिफ्राय जब्द खालामनो हायो गान्जाफोरखौ। बै गोबांथार बिबांनि गान्जाफोरखौ औवा रोगानाय UP 54BT 7674 नम्बरनि ट्राकआव औवा सिङाव सिखोमानानै लाबोनाय जादोंमोन। पुलिसआ बुंनाय बायदिब्ला बे सिग्रोमनायाव गासै 203 थफ्ला गान्जाखौ जब्द खालामो। बै मोनफ्रोम थफ्लानि लिरथाया 10 केजि आरो जब्द खालामनाय गान्जाफोरनि गासै बिबाङा 2030 केजि। बेजों लोब्बा लाना पुलिसआ ट्राक ड्राइभार आरो हेन्डिमेनखौबो खायो आरो बिसोरखौ उत्तर प्रदेशनि रामलखन राजभर आरो मनज चौहान होननानै सिनायथिनाय जादों। गान्जानि बै गेदेर कनसाइनमेन्टखौ तेजपुरनिफ्राय बिहारनि मुजाफ्फरपुरसिम लांगासिनो दंमोन। बबेखानि बै सानै सुबुंखौ पुलिसआ जेरा खालामगासिनो दं। हजाय जिल्लानि गुबुन गुबुन बाहागोआव आयेन बेरेखायै खैला सिन्डिकेट सालायनायजों लोब्बा थानायनि दायाव पुलिसआ सा3 सुबुंखौ हमदों। आयेन बेरेखा खैला रोगानाय आरो फालांगिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरनि सायाव नायबिजिरनायखौ गोख्रों खालामनायनि गेजेरजों खैला सिन्डिकेटआव लोब्बा थानाय सा3 सुबुंखौ पुलिसआ खायो। रिपर्ट बायदिब्ला हमजानाय दायनिगिरिफोरनि सासे जियाबुर रहमान मुंनि सुबुंखौ लंकायाव थाना गावनि वर्कशपनिफ्राय खायो। रहमाना गोबाव समनिफ्रायनो लंकानिफ्राय बे खैला सिन्डिकेटखौ सालायगासिनो दंमोन। खैला ट्रेन्सपर्ट खालामनायाव GST बेले-बेजे खालामनायनिबो अजद थिखांदों जियाबुरनि सायाव। नगावनि उरियागावआव खैला लाबोखोमानाय ट्राकआ गंसे लाक्जारि कारजों सौग्रावनायनि उनाव खैला सिन्डिकेटआ सोराङाव फैयो। बबेखानि खैला सिन्डिकेटखौ लोब्बा लाना पुलिसआ जियाबुर रहमाननि अनगायैबो मददतालिनिफ्राय गुबुन सानै सुबुंखौ हमनो हायो। बबेखानि बै सानै सुबुंखौ मजिबुर रहमान आरो राहुल आलम होननानै सिनायथिदों। बिसोरनि सासेया खैला लाबोखोमानाय ट्राकनि ड्राइभार आरो हेन्डिमेन। जामुगुरि हाटनि दिपातला गामिनि गोमानाय सेंग्रा मनज छेत्रीखौ नागिरनानै SDRFनि हानजाया दिनै 3थि सानावबो जियाफरालि दैमायाव रेस्किउ अपारेशन खालामदों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै दासिम जेबो गुमुर मोननाय जायाखै। मख'नो गोनांदि मनज छेत्रीया 21 आगस्तनि मोनाबिलियाव गावनि स्कुटिजों न'निफ्राय ओंखारलांदोंमोन आरो बै समनिफ्रायनो न'आव फैफिनाखैमोन। नखरनि रावजोंबो जगाजग खालामाखैमोन आरो गोमानानै दंमोन। बेनि अखानायै 22 आगस्तनि मोनाबिलियाव जामुगुरिनि सखिखादाव जियाफरालि दैमानि माथावरियाव मनजनि स्कुटि, गोदोनानि चेन आरो वालेटखौ मोन्दोंमोन।
बबेखानि दैमानि रुगुङाव मनजनि स्कुटि गोदोनानि चेन आरो वालेटखौ बोखांनो हानायनि उनाव नखरनि सुबुंफोरजों लोगोसे जायगानि सुबुंफ्रा मनजखौ दैमानि दैयाव बाज्रुमना गावनि जिउखौ फोजोबना लादों होननानै सन्देह खालामनाय जादों आरो एसडीआरएफनो खौरां हरनानै जियाफोरारि दैमायाव रेस्किउ अपारेशन खालामो। एसडीआरएफनि बे रेस्किउ अपारेशना दिनै 3थि सान। गुबुन फारसे गोरलै आरो नोरोम आखुनि लाइमोन मनज छेत्रीया मा जाहोननि थाखाय दैमायाव बाज्रुमनानै गावखौ फोथैनानै लाखो बेनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। बे जाथाया नखरजों लोगोसे ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। गुवाहाटी नोगोरमायाव फिन इभिक्सन एबा होखारनाय हाबाफारि। बे खेबाव गुवाहाटीनि बामुनि मेदाम रेल कल'नियाव खुंथाया इभिक्सन खालामदों। रेलवे बिफान आरो जिल्ला खुंथाया इभिक्सन खालामदों गुवाहाटी नोगोरमानि बामुनि मेदाम रेलवे कल'नियाव। रिपर्ट बायदिब्ला रेलवे बिफाननि हायाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनाय जादों। रेलवेनि हाखौ आयेन बेरेखायै दखल खालामनाय मोन 60 नखरफोरखौ जेसिबिजों सिफायनानै होखारनाय जादों। बबेखानि न' बां सिफायनानै होखारजानाय 60 नखरफोरनि बांसिनानो रेलवे बिफाननि आजिरा मोननाय मावफारियाफोर होननानै सुलुङाव फोरमायदों। चिरां जिल्लायाव उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। बे खेबाव 10 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों सासे बैसोगोरा सुबुङा। चिरां जिल्लानि आमगुरि पुलिस थाना आवथायाव जादों बे मुगैथाव जाथाया। बे मुगैथाव जाथायनि दायनिगिरि लांसुनियाखौ 56-57 बोसोर बैसोनि अनिल राभा होननानै सिनायथिनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला लांसुनिया अनिल राभाया थांनाय 18 आगस्ट खालिनो न'आव रावबो गैयैनि खाबु लानानै 10 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन। बे जाथायनि सायाव हिन्जावसानि नखरा खौरां मोननायनि उनाव 22 जुलाइ खालि आमगुरि पुलिस थानायाव एजाहार होयो आरो बे एजाहारखौ बिथा खालामनानैनो लांसुनिया अनिल राभाखौ पुलिसआ खादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।